YouTube चैनल तो नैबे RSwargiary ब्लॉगआव फिर से बरायनाय थाबाय अखा हादों नालाय माथो खालामबावनो बिन्दास दाहै ओंख्रि संनायफोरखौनो एसे दिन्थिलांनोसै बेबो मा नारजिजों नाजोंनो तो आरो बिनि लोगोसे प्लास थाबावगोन नारजिजों सयाबिन बेयो जाबाय आंनि नारजि सयाबिन दे नायलांबाय थादों होमबा आवगायनोसै नामा मा बुङो होमबा नायनोसै दायो नै नारजिखौ बोरियासे रुगासिनो दं नै रुदबना लागासिनो दं ओमफ्राय कारेन्ट गैया नालाय बोथोरा गाज्रि नैबे बाथिखौनो फोजोंना लादों आरो एसे स्रां खालामनो थाखाय तो बेखौ होगो बे नारजिया रुनानै जाहाथे मोजां जाबोला होमबानिया नै बेखौ होगोननो बेखौ फ्राय खालामनानै ना गोरलै दा बर्तमान जोंनि गामि ओनसोलावलाय मानिथो सिन्था जायो नाफोरालाय मोनो दैयाव एसे हाबैबानो खस्थ' खालामबानो मोनगोन तो बिनि उनाव जालायगोन बिनिफ्रायनो एसे बोखांगोन बोखांना नैबेजों आंनि ओंख्रिया जागोन नारजिजों मालायफोरा नारजि अमा बेदर जायोनो ना जायोनो उल्था आंनिया नारजिजों सयाबिनजोंसो जायो फाग्ला बिदिबालाय मारै जानोब्रा न' रायजोफोर आरो रायजोफोर नै बियो जाहैबाय फादारनि बियो जिहेतु फादारा सुगार जादों नालाय तो बेनिया आलु गैया नाया थागोन एसे खिन्थु माने माबा गैया आरो आलु गैयि बिनियाबो रुगासिनो दं रेडि जागासिनो दं बिनियाबो तो बिथिंहा बिनि उनावहा नै बिथिं स्पेसियेल साहा फुदुंदों जिहेतु अखा हानायनि थान्दा नालाय तो बेयो जाहैबाय मा होनदों आदा रगवाला चायनो ओमफ्राय बेयाव सट' इलासि होफादोंनो प्लास बेदों जागोन नैबेखौ बनायनो मायदों बेखौ नैबेखौ एलाय लहरा दुंदों दैया माबादों नायनोसै नै लहरा आरो साराय एखे जायोलै गलफ्रा सानज्रा एखेखा बेखौ रावबो मिनिनानै लाब गैया न सोरनिया मारै नैबेयाव फुदुंदों थावा दुंहोनो होदो नै टाइम पास माबाया जाबायानोसै बेखौ एवफादों होख्लायनोसै दाहाय सादों बोरैयाहाय होख्लायनोसै बेखौ नागिरना मोनिनि नैबेखौ खालामनाय जाबाय आरोना आरो बे जोंहानि आदा जायो आदा बेयो एसे रायजोनि मिया मिटिं दंमोननो रायजोआव बे जायनि थाखाय फिन रिकल खालामफिननो फैदों बियो पाबजिनि प्र प्लेयार नालाय ओंखायनो बे गामिनि प्र प्लेयार जाहैबाय नालाय बेनिखायनो बे रिकल खालामनो फैफिनदो दि दिनै जा अखा गाबाला जानो हागौ मिटिङा होननानै नैबे जोंहानि आदा दै बियो मालाबा नुबाला सिनायगोन आरो बेस्राफ्रा बिराद मोजां बेम दामनो रोंगौ दै बेम दामनो रोंगौ बिराद मोजां बिसोरखौबो मालाबा सर्ट भिडिअ रिभिउ खालामना होगोन आं नायबानो जाबाय अनला ओंख्रि नालाय खारै होआबाथ' महा जानो नारजि बर'नि एकदम मुंदांखा बेबो खारैया नैबेयाव सरना लाखादों एकदम अरिजिनेल दै न'निनो बानायनाय ओमफ्राय बेलाय बेयावबो होबाय आरो मा होबावाखै दा उनावहा नैबेखौ होबावनाय जागोन आरो नैबेखौ होनाय जागोन बेयो जेखाइ खबाइ पापर बेजों लोगोसे बेनि उनाव माबा सा आदा रगवाला चायनो गाइखेर न'निनो गाइखेर नालाय लोंनो हायो गोथाव जादों नोंसोरबो नाय मालाबा सर्ट भिडिअ हगारगोन आदा रगवाला चायखौ बेखौ हगारगोन मालाबा हालदै एसे होना लानोसै ओमफ्राय संख्रि एसे होगोन बे सयाबिनखौ एसे बोरैया मिक्स खालामनानै मेरिनेटेड बायदि खालामगोन बेखौ बास जाबाय बेनि उनाव बेखौ एकदम जानो लुगैनाय बायदि गलायनोसै आरोना सावना माबायदि फैदों बेखौ बावले खिथानो हाला अखाबोथ' हादों गोगोम अखा हाथारदों रायजोफोर गोगोम दैज्लांनि बानपानि खामसिगोन नामा सिन्तासो नांबाय तो नै रेसिपिखौ नायलांबाय थाबानो जाबाय एसे नै बिथिं साराया दोहै माबा एवनाया
बेयावनो होखानोसै नामा एवनाया बेलाय सयाबिन माबा मुबिया बेखौ मेरिनेटेड खालामना लानाया जाबाय ओमफ्राय थिं थावाबो एसे दुंनाय बायदि जाबाय नारजियाबो फादारनि नारजियाबो आंनि सखा खाथियाव नालाय ओंखायसो नायफाबाय थादो बेखौ साग्लिना होजोब्बाय आरोना खर' गरम खालामजोबना होबाय दा ओंख्रिखौ पुरा साग्लिनानै माने खर' गरम खालामजोब्बाय होनना बुंनाय जायो आरो बेखौ पुरा गिलि होजोब्बाय खारै जाग्राखायनो जोंनि माथोफोराबो गोदै नङा ओंखायनो नै खारै जानायखौनो खारैखौ मैगंखौनो खिथिबावदो नै रायजोफोर नै बिथिंहा आंनियाबो सयाबिन एवनाया थावा गुदुं जाबाय बास नै लागायबायनोसै होबायनोसै अमा बेदरा एवनाया नै होख्लायखाथारबायलै जि बोरैया जाखालायथारदों नै जि बोरैया अमा मेजेम गोदौनाय बायदि जादोंना रायजोफोर नायनाय रायजोफोर आंनियाबो बेदरा मोनहांबायानोसै नै एकदम रेड इन वेडी रेड जाजोब्बायानोसै थ' तिथियालके गेसखौ नर्मेल खालामबाय आंनिया माबाया जाबाय नालाय थ' बेखौ नै ओरै हायखांजोब्बाय आरोना हायखांजोबनानै दोननोसै थ' गेसखौथ' एसे नर्मेल खालामखाबाय नर्मेल खालामनाया दायो जाहैबाय नै दानिया पियासखौ होबायनोसै ओमफ्राय पियास माने सामब्राम ओमफ्राय सामब्राम दावखि हाइजें देनायखौबो गार्लिक पेस्ट बेखौबो होनाय जाबाय आरोना रायजोफोर बेखौ होबाय होनानै एसे एवख्रबनाय जासिगोन एसे एवबाय हिटखौ गुदुं खालामबाय खालामनानै बेखौ ब्राउन जानो होनांसिगोन दे रायजोफोर खामनो होनांसिगोन आंनि नै बेबो जोबोद गोथाव जादों होख्लायखानांगौलै आरो नै बिथिं ना एवनो सारायखौ थाव गुदुं खालामना दोनबाय नायाबो मेरिनेसन खालामनाय बायदि जाबाय नै खामजोबखाबाय रेडि एवनोसै एवनानैनो होख्लायखानोसै आरोना थ' रेड इन कालार जाबाय नैबेयाव नारजिखौ होख्लायबाय आरोना नैबेलाय नारजिया होनोसै एबार बेयावहा एसे दै गलायनानै होबावगोन होनानै ओमफ्राय मा होनना बुङो फानलु संख्रि बाखिसिनाय आइटेमफोरखौ होनाय जासिगोन आरोना थ' नायथ'बाय थादो हालदैया बेसे गेर होनांगोन औ हालदैया जाखाबायनो फानलु गोरान होबावनोसै फानलु गोरान जाग्रा फानलु बाथोन जाग्रा नालाय फानलु बुरजा होयो आङो नै बिथिंबो ना गिदिर गिदिरखौ एसे बासि खामाग्रोलायबावो होनाया एवनाया नै बोथियाजों सिग्रोयो होलायबाय माने बिराद मोजां ना मोन्दों आरोना बिराद मोजां ना मोन्दों मा होनना बुङो बोथिया ना गोरै ना फिथिख्रि ना मिक्सार दंजोबो आरोना गासैबो सेवमारा मिक्सार फ्लाइं किस होफैदोलै रायजोफोर फ्लाइं किस नाफोरा रागा जोंना फ्लाइं सयाबिनखौ होबाय रायजोफोर नै सुरु खालामबाय होजोब्बायनोसै नै गुदुबाय थानायखाय मा बुंनो खारै जाग्रा सालायखा नालाय ओंखायनो खारैखौल' गोथाव मोनखायो बेनिखायनो होबायनोसै खारैदोनो संबावनाया मालायफ्रा अमादो जायो आंनिया उल्था सयाबिनजों जायो नै बिथिंनियाबो नाया एसे ओंख्रियाव होनाय जागोन नालाय बारा खामहोआनो थाबनो बोखांगोननो नै बिथिं बिसिनि ओंख्रिया
नै एवगासिनो दं खौ होबाय हाफानियाव नाखौ होनाय जाबाय आरो बेखौ नैबेयाव बैयासाय होख्लायना होबाय आंनिया जाबायानो दां आं गैयाव मा खालामखोथाय नायनांसिगोन एसे माबायदि जादों दानिया नै आं एसे नायनोसै माबायदि गोथाव जादोंना जायाखै बाबदोंना बाबाखै बेखौ नायजोबनाय जासिगोन आरोना पारफेक्ट आंनि हिसाबै बानलुआ एसे खम जादों बेखौ होफिननो नागिरदों एसे आं एसे स्पाइसिस जायो नालाय ओंखायनो बानलुखौ एसे होफिनदो थिग खिन्थु बाखि सोब बाखनायजाथावा बोरैया जादों अनला नारजि होनना बुंबोला आंहाबो एसे फेभरेट नालाय थ' नायनानै एसे कमेन्ट्सफोराव लिरना हरदो सोरनि नारजिया फेभरेट दे नै लाबोखाथारबाय होख्लायखाथारसै टेस्टआनो टेस्ट स्लाइड गोदौनाया फैबाय जाबायसै जाबाय जाथारबाय नैबेलाय फादारनियाबो गोदौबाय एरनायफोरा बेलेग जानांगोन मानोना फादारा आलु जाया ना जायो माबा जायो खिन्थु आं ना आलु जाजोबो माबा माबि जाजोबो खिन्थु ना जाया बेनिखायनो बेलेग नै बे मिरामिस बे आमिस बे मिरामिस बे आमिस बिदिनो कम्बिनेसन जागासिनो दं आरो खिन्थु गारबाया बेलेग दे रायजोफोर नैबे नैबेलाय खोस्लि होनो ना गारबा होनो कमेन्टआव खिन्थाना हरबानो जाबाय बेलाय थ' फाइनेलि गेसखौ बन्द' खालामबाय आंनिया ओमफ्राय बेखौ ओरैहाय खोबनानै दोनबाय दाहाय नैबेबो जासिगोन दाहाय मा बुंनो आरो बर'नि न'खरनि लहराफोरालाय एसे खामब्रुम खुमब्रुआ जाखायो मानोना अमा बेदर एवखबनाय जायो नालाय बेनिखायनो नायदो नैबिथिं बानलु आरो नैबेफोरो मा नैबेयाव मिल्क शेक नैबे आरो माइरं दोनग्रा ओमफ्राय बेनि एसे साइडथिंनिखौ बारा खिथिजाला इथिं माने बेलेग माबा थायो खिथिजाला इथिंनिखौ जोब्बाय दे रायजोफोर आरो एसेयावनो बेखिनिखौ भिडिअखौबो फोजोबनाय जासिगोन नै सोरबाफोर जानो लुगैदोंमोन नाखौ खनजा हरना जा बा बोथिया ना एकदम बोरिया नै बोथिया दा ओइ जुजिमासो बे माथो बेखौ जायालै फाग्ला बेखौ जाया फाग्लाफोर दे बाय होमबालाय ना स' एसे बावगाराबा मा होनना बुङो बावगारनाय जायाबा माबाखौ जानाय समाव खिथिगोन मा थादेरबावो माबाफोर गोदान आइटेम बनायबावनाय जायोबा खिथिनाय जागोन दे